दा जोङो लाइभआव दङ एसके बड' ब्रादार ओमफ्राय सुरासतन ब्लक आदा दङ ओमफ्राय दा बिथाङा मोनसे फट' नायनो मोनैनि एसे दुखु नांना दं आरो देखायजायाखै आंजों जोंहा सानैजों खेलायबाय थायोरा लाइभआव फैबावबाय आङो BBC गोबां लोगो मोनदों मानसिफोरखौ दा लोगोसे बादायलायनाय जागासिनो दं आरोना औ बादायलायनाय जागासिनो दङ ओमफ्राय लोगोफोर फैदो अननानै औ ओमफ्राय दा लोगोसे ओइ आर हाजोखौ दिन्थिहैनि लाइभआव फै लोगोसे दा जोङो कनफारेन्सआव दङ नै बिडिसि कनफारेन्स चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे खैला मैला फुटबल स्टेडियाम गेवलां फोथारावहाय ओमफ्राय दा लोगोसे बेयावनो दङ लोगोफोरना फैदो नायफैलादो ओमफ्राय मेथाइ रोजाबगासिनो दङ बेयाव मेथाइ होगासिनो दं दा सिङाव हाबगोन ओमफ्राय लोगोसे जारिमिनारि गोदोनि जे नैबे जिसुनि नावा नहनि आमोलावहाय जे आरारात हाजोआव थाबथाहैदोंमोन दा बे नावखौहाय नैबाव बानायना दोननाय जादों लोगोफोरनो बे वाव स बिउटिफुल माने आरारात हाजोआ बेनो आरोखि ना नहनि नावा जेब्लासिम बेवहाय नहनि नखरसे नखराल' बासायजानाय जादों बे नावआव गाखोनायफ्रा आरो गासैबो प्रिथिबिनि मानसिफ्रा खावमा खावसे दहंस जादोंमोन आरोना ओमफ्राय बे नावआवहाय नहनि नखरजों लोगोसे गोबां जिब जुनार बे जिब जुनारखौ बेवहाय थिखोनाय जादोंमोन आरो ओमफ्राय दा बेबायदिनो बेवहाय बे आरारात हाजोखौहाय बानायनानै दोननाय जादोंमोन दा नैबे आरारात हाजोआव थाबथानाय नावा दिनैसिमावबो गोथाङै दं दा बेबायदिनो लोगोफोर दा नैबे आरारात हाजोआव थाबथानाय नावा दिनैसिमावबो गोथाङैनो दं आरो नहआबो दिनैसिमावबो गोथाङैनो दं दा जाय नोंथांमोना नायदों नोंथांमोना नुलांनो मोनगोन नैबेयाव ओरैबायदि समायना समायना जोबोद नायनो समायनाफोर बानायनानै मोजां दोननाय आरोखि मोसानानै ना जोङो दिन्थिहोबाय ओमफ्राय दा मोसानानै जेलि दिन्थिबाय मुसाहारि ओमफ्राय दा नि लोगोसे ओरैजाय नै आंनि रानिया लोगोफ्रा मोजांखो स्टेजाव फैदिनो ओरै नै बिराद मोजां आरोना नोंथांनि समायनाथार रंजानायनि लोगोफोर नै बाथ्रा फैदो गोख्रै फै ओमफ्राय लोगोफ्रा आयं महाय थांलायखोरा उदालगुरिनिफ्राय फैनानै ओमफ्राय जोंनि ओरैजाय नै मोसानायखौ मेन मोजां आलासिया नुनानैहाय नै बेनो मेन थुलुंगानायनि थाखाय आलासिया जोंनोहाय 500 रां बान्था हरदों ओ बेबायदिनो जों मोसानाय आरो रोजाबनाय बेबायदि जों खालामलांबाय थागोन এতিয়া ओमफ्राय दा ओरैजाय আমি ओरैहाय মিচিংসকলক এই সময়টো बिराद দিব मोजां বিচাৰিছো बानायदों आरोना नै তেখেতৰ लोगोफोर ना ট্ৰেডিশনেল ডেন্স আমি চাব বিচাৰিছো গতিকে এই সময়ত আপোনালোকে ষ্টেজত আহি পাৰফৰমেন্সটো কৰিব পাৰিব लाइभआवहाय एसे मावनाय जायो ओमफ्राय अन्नानै बयबो आखाइ खबना हो बिथांमोननि हारिमु मोसानायखौ जों नायगोन बे समाव थाफैदों नामा आरो ओरै बे थाफैदों मोसानायाव आदसा रोजाबनाय समावहाय सिफुं दामफानो थाफैदों खावलायदों बिथांमोना थाफैदों नामा नोंबो आदसा मोजां दा जायगाफ्रा माबायदि मोजां ना आखाइ खबना हो ज' लोगोफोर जेब्लानाखि जिसुनि नावा जोंनि गेजेराव लैथोबारियावहाय रंजाथाइनि थानाय जादोंमोन मिउजिकआवबो दङ दा नैबेनो लैथोआ आरोना गुमै लैथोआ नै मिसिंफोरनि बेनो आरोना बेनो ओमफ्राय नै बिसोरो बिथाङाबो रोजाबफाबाय रायतफोरनि मोनसे थुंग्रिफोर आरोना नै बेबायदि ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैहाय लोगो आरोना नायफैदो लोगोफोर ओइयावनो हनै जागासिनो माबाया नै बेवहायनो जागासिनो आरोना दावलांसाय बाबु आगै गोलै एसे दा जों सानैजों लोगो मोनफैलायबाय नै
बिथांजों आंजों मेंलायनाय मोनबाय आं माने थाबायै थाबायै मेंलायनाय मोनबाय। जिरायनो ओमफ्राय दा लुबैयाखिसै लोगोसे ओरै आब'मोनबो दं नै। आब'मोनना मा गामिमोनलाय? जोंनि मावफार ने नङाला माथो। ओमफ्राय नै हौरै आरो गोबाङानो थाबायबोलागासिनो दंबा हनै। जोंबो हनै फटक सेलफि लादलादों आरो ना गोबां बेवहाय ओमफ्राय दा लोगोसे कमेन्टबो खालामाखै रावबो माथो कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामदो। कमेन्टआ बन्दसो जादों नामा? माबोरैथो बन्द' जानांगौ जाखो बैयाव होबनाखिसैदां आं मनेटाइसबो अन जायाखै नामा? मनेटाइजेसना अन खालामदोंमोन। बिनि बोरैबालाय उनाव बिदिनो जायो थांखि आंनिया। जानानै थागोन लखिपुर ओइ कमेन्ट दङब्रा हरला नै महिला गुड इभिनिं ब्र अके अके गुड मोसानाय इभिनिं दासो फैबाय नै। कमेन्ट खालाम लखिपुरनिफ्राय कमेन्ट खालाम बिमाफोरनि सोर सोर दङ मोसानायजों माधुजि अफिसियेल गिबियावनो फैदो दे फैदो दे सोरजिगिरि आइए आइए बिफाफोरखौ दोस्तों आइए। हामबाय होनदों आजा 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 हामबाय होनदों बहुत बढ़िया बढ़िया है बिटिसि डेकोरेशन नैबे पहाड़ भी है। कनफारेन्सनि गेजेरजों जोङो मोनसे गोदान आंखौ सापर्ट खालाम लाथिख' भाई जोंनि खालामगोन NASनि खालामगोन र' गिर्जाया खालामगोन माधुजि जोङो मोननाया अफिसियेल जोबोद सापर्ट खालाम खाफाल गोनां नुहरदों स्पेसियेलि कमेन्ट खालामदो कमेन्ट आयौ खालामदो जें बे जेंथार माथो। समाव आङो जल्दी हामबाय जल्दी होननो कमेंट करना हास्थायदों यार बङाइगाव सार्केलनि मिसन एफा गोबां नायदों बर्डनि सासेल' कमेन्ट जाय खालामदों नै बिफान दैदेनगिरि सासेल' कमेन्ट कमेन्ट आरो फरायगासिनो बहा बहानि नायदों एसे मेनियानि सिगां चेनेलखौहाय बारग'लांनाय मेनिया कमिटिनि बर'नि चेनेलखौ मानगोनां सोर सोर नायदों कमेन्ट सियारे खालाम दे खोन्थादो दे कमेन्ट हरदो। शिल्पा बरगयारि थिनस'जनसो फै जायनि थिनस'जनसो नाजानायाव फै। जोङो माधुजियाल' हरबाय बङाइगावनिफ्राय थायो नै। मा जादों बा प्रग्राम मिसनारि जादों मोनसे हिसाबै प्रग्राम जोङो बिदिसि प्रग्राम सांग्रां जादों मोनसे नाजादोंमोन बङाइगाव दा बे डाइसिस समाव आरोना बे समाव जों रंजादों कमिटिनिफ्राय मोनसे आरो हामबाय होनदों एनुवेल कनफारेन्स ना मा आरो होनो दिनै आं एफाग्राब मिथिया मानो होनब्ला माब्रै नोंथांमोननि आं बङाइगाव मिथिस्लाबासै आरोना बङाइगाव डाइसिस बिथाइ बङाइगाव मोननाय डाइसिस जोङो बे बिडिवाइसि मिसिं जाथिखौ कनफारेन्स कनफारेन्स नोंथांमोननि अके बे कनफारेन्स कनफारेन्स जायगायाव चिरां फैनानै जिल्लानि सिङाव नैबे थानाय जौस्राङाव खैला मैला बिसोरनि हारिमुखौ नैबे स्टेडियाम दिन्थिफैनो मोननाया फिल्ड गेवलां बिसोरनि जोबोद फोथाराव अननाय जादों आरोना। बेनिखायनो माधुसि अफिसियेल बे समाव मिनिया आङो आदाया आंनि भिडिअखौ बङाइगाव सार्केलनि नायला माथो गासै नायो फंबाय नायो माने मण्डलनि जों बोराइग्राफोरखौ हामबाय होनदों कमेन्टल' खालामनाय आरो जाया लोगोसे बांसिन बिटिसिनि ओमफ्राय नायो मानगोनां नायबाय थायो आङो नोंनिखौ बिथांमोनखौबो आङो हगारब्लानो नायो आं हामबाय नोंनिखौ होनदों माधुजि मैं धन्यवाद দিব फंबाय বিচাৰিছো नायो আমাৰ ধেমাজি ओमफ्राय सार्केलनि हान्जाफोरा मिनिया बर'नि जे मिसिं भाइब्रेल सापर्टारफोर हमाव भिवार्सफोरनो एनएलसि नতুनके आंनिबो जिल्ला माने मण्डल स्थापन हो बोरै होनांगौ एकेलगेनो देखायनांगौ जाखो बोरो बर्तमान मोजां नङा आगर मोजां नुयो एडभाइस र' আছে मोनसे खिथानि যে সামিয়া মণ্ডলী ओरैहाय नै मोनसे दङ মালদা ओइ বড়দি মণ্ডলী हरदो दे माथो सासेल' कमेन्ट आइसि सासेल' कमेन्ट सारि खालामगासिनो हाजार फासस' फन्द्र साबसक्राइबार दं आंनिबो বড়দি মণ্ডলীর ओमफ्राय উত্তরগড় হোক सापर्ट खालामदो আর নাহরবাড়ি এটা फेसबुकआव ফরাসি ভাষীরা सुरास्तन রিসেন্টলি ब्लग আমি इउटुबावबो আমার প্রোগ্রাম फेसबुकावबो হরিকেন বুলি কয় যিটো आगे নেকি गोलैनाय फैदों এনএসপিসি এই এনএসপিসির ওচৰৰ আমি দুটা ফেমিলি फैद' আলোচনা করতে পারছো তারপরে মই माधुजि ঈশ্বরক ধন্যবাদ জ্ঞাপন बे করি এই সময়ত মিচিং ভাইসকলৰ কৃষ্টি সাংস্কৃতিক माधुजिल' सासेल' অনুষ্ঠানটো कमेन्ट खालामबाय थायो পদক্ষেপ কৰিব नोंथांनि বিচাৰিছে चेनेलखौ যেন बुंबा সকলোৱে सुरास्तन ब्लग माने सुरास्तन एक्सुअलि आंनि डिमनाटाइज जानानै दङ ओमफ्राय वाच टाइम खालामफिननांगौ आरोना माबाया इउटुबा ओमफ्राय दा फेसबुक पेज आङो बांसिन खालामो फेसबुक पेजावहाय औ सालायगासिनो दङ ओमफ्राय इउटुबखौबो लांफागासिनो दं आरो औ देरहासार ब्रह्म दे सुरास्तन ना मा होनदों बेना सुरास्तन ब्लग अके सुरास्तन ब्लक सुरास्तन ब्लग दै अफिसियेल नङा सुरास्तन अफिसियेल नङाब्ला बे नङा आरो सुरास्तन ब्लक आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम दा नांदोन अके अके जागोन औ जागोन ब्र माधुजि ब्र जागोन दा नायना कमेन्ट खालामगोन जों लाइट जोबला दे गाज्रि दा मोनथ' दे ब्र खालामो जों बयखौबो सापर्ट होजोबो औ दे खालामगोन कमेन्ट खालामबाय था दे औ जाय मिनियानि नायगिरि मिनियानि फल'वार्सफोर औ आंनि सुरास्तन ब्लगखौबो नोंथांमोना सापर्ट खालामनो हागोन लोगोफोर नै माबाफोर मोसाबाय है माबासो कालचार नोंथ' नायजागोन दा देखायहैजागोन एसे ओमफ्राय जाय नोंथांमोना नायदों साबसक्राइबबो थुलां लोगोसे ओमफ्राय मानसियाथ' बारा लाइटआनो सासेल' होदों नै आयै ओइ लाइटआनो सासेल' बानो लाइना दा औ लाइक खालामदो ओमफ्राय आइनानो लिरना हर दे ब्लगखौ अ अके अके लाबोसै लिरना हरनानै
Rodei. Tahu dulu sih, belum tahu. Baru opsinya guyaba nih. Apa ya? Mati kalau mau lakukan enggak. Kena nak Komen zayi sekalam dulu light side. ya macam. Ngara live nunjung gelene hanangan dra. Ini isi opsinya nunjaya apa komen reply ya. Oh, SURASTON arena Suraston. Empat blokan tuh pe blokan kan BLOGS blok. Benar. Video जल्दी जल्दी video दे. Betul. Betul. Jatuh. Apa ya? Cincin anda itu aku. Halo. Benar nih kaltar media. Oke. Singa देखा ही नहीं singa. Betul deh. Bayar alat for singa.
Này chính ra là này đây này đây
बांसिन बेखिनियावनो आं मोनसे खोन्थानो हास्थायदों जोङो जोबोद खमनि गेजेरावब्लाबो बिथांमोननि जे रेस्टुरेन्ट गिर्जा सालायनाय हुदा बेखौ जों बिसोरनि भाषायाव बिसोरनि स्क्रिप्टआव जों ट्रेन्सलेट खालामना होबाय नाथाय रोजाबग्रा बिजाबखौ जोङो ट्राइ खालामगासिनो दङ बावैनो ओंखारगोन दा बेनि थाखाय बयनिसिमबो आर'जखौ आर'जआव जोङो बयबो बिथांमोननि थाखाय बिसना होयो बेखौ खावलायनाय जाबाय दायो जों बायहेरायाव ओंखारबोफिनबाय लोगोफोर गुड निउज আপনার কারণে বহুত আছে বুঝতে পারছে গতিকে গ্রুপ লিডারে আহক फैदो गासैबो फैदो ना लोगोफोर फैदो कनफारेन्सआव আমার মাননীয় উইলিয়াম স্যার 500 টাকা দিছে আপোনালোকক লগতে 1000 লগতে সারেনাও পাটাবাড়ি 400 কমিটির দিছে 500 লগতে এমাজি সার্কেলর ভাইস প্রেসিডেন্ট নিমল সারে দিছে सुरज नालाय थांखो माथो फैदा साना गाबि हो साना बागाय साना गाबि हो थैंक यू बयबो आरो दंना बिथांमोननि बागै दहाय गाबज्रि हमथानाय बादि नाम नाय आरो गुड निउज आरो Iba, GST itu official lagi jadi ya. Ya. GST lagi kok, Sorry, akibat. Baik, abis kali ini, Lokipurनिफ्राय जोंनो मोसानो थाखाय बिलाइ आरो दसे उनाव बेबायदि प्रग्रामावथ' आरो गोसोखौ मा बुंबावनो माने गोजोननायाखौनो बहुत होनो जायो जोंहा बेफोरबायदि रोखोम प्रग्राम मोनोब्ला बिराद गोसोखौ गोजोननाय मोनो आरो नैबे जोंनि जायगाया जेनाखि बे कनफारेन्स जाग्रा जायगा बेयो जादों जाहैबाय नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय नर्थ गान्दाबिल आरो नर्थ गान्दाबिल नैबे स्टेडियाम फिल्डआव बे ग्राउन्ड गेवलां फोथाराव बेबायदिनो सभा जाबाय थायो कनफारेन्स जाबाय थायो दा जोबोद गोजोननाय मोनदों नैबे सभाफोरखौ लानानै कनफारेन्सखौ लानानै दा बेनिखायनो जोङो बयबो माने दा गावबा गाव माबाखौ लानानै मा होनो मण्डलिखौ लानानै गावबा गाव जायगायाव सभा लागासिनो दङ दा दाख्लैयो थांनाय एसे समावहाय राङिजराव जाबाय दा नैबे खैला मैलाव जागासिनो दङ दा गाबोन मोनायाव जोबगोन बे प्रग्रामा दा आरोबाव जोंनिया थुक्राझाराव जागोन थुक्राझार बिबिसिआव बियो जोंनिया जागोन जाहैबाय 9 थारिख फेब्रुवारि बेनिफ्राय जागोन दा गावबा गाव माबाखौ लानानैहाय नैबे कनफारेन्सखौ लानाय जादों आरो जोबोद गोजोननाय मोनदों बाव फैनानै आंनि चेनेलाथ' मिनिया बर' बयबो मिथिगौ लादो दे
खोमसिसो नुबाय नोंथां ओरै खोमसिसो नुबाय नोंथां ओइ लाइटजोंहाय ओइ लाइटआ दिसटार्ब खालामबाय दहाय एसे बेलासियाव लानांगौमोन टाइम गैया दा आरो बै बिसोरो मोसाग्राफोर आरोना घहर धेमाजि धेमाजिनिफ्राय बिथांमोना फैनानै बे जोंनि कनफारेन्सआव मोसाफैदों आरोना धेमाजि धेमाजि ना आচ্ছা ঠিক আছে दायो थांलानायसै बिथांमोना मोसाबाय आरोना मोसाखांबाय आं दोनथ'नोसैलै माथो लाइभआव दोनथ'नांगौ जाखो दोनग्रानो नायगासिनो दं नायाखैनो नै दानसिगोन सासेबो गैलैनो दोनबाय थानो बायोलै आं नायाना आं इखौ नाया सासे गैलैनो जिर'सै आरो नै लाइभआव फैदो आरो नै बिथाङाबो सासे फैफिनबाय फैयोरा फैयो सासे ओइ नों थांबावनायसो मानोथो दोनथ'नांगौ जाखो ओमफ्राय दा नोंथांमोना धेमाजिरफोरा আহিছে ইয়াত নাচন কৰিছে বহুত ভাল লাগিছে মোৰ बरिया बिसोरो ओरैबायदि थांनायसै आरोना नै सिङाव एन्ट्रेन्सआनो लाजाया जोंनिया लोगोआ थांनायसैसो नोङो मोनाबाय दे मिलायलांसै आराम मावरिया जायो गस्ला दं खानाय होदों एक्सट्रा
एकदम थांनोल' नागिरो लामाया हाग्रा गोजाना जिनिजों ओरै दङ मैदेर फैखिबाय मैदेरना जेबो नङा बुजिनो हानाय गियान दं मैदेरनावबो मिथिबाय आयौ सोरबा थोसाय नायनो थोसाय थोसाय नायनो सोर फफ' होनदों सिङाव देन्जार देन्जार डान्स खालामबाय देन्जार पारफर्म खालायगासिनो दङ ना सिङावहाय गला गोजालै सिङाव ओरैबादि मिउजिक दामबाय आरो आयौ हनै गलाल' हनै आथिं जोब्राब बायगासिनो दं आयौ गलालै सैमा सुनायनिल' होखाबाय आयौ देन्जार आरोना नै ओरैहाय नै सैमा नेरनाय बायदिल' होबाय नै आयौ नायनांसिगौ अमा नेरनाय बायदि अमा नेरनाय बायदिल' होबाय नै बिदिबो दङ आरोना नै बरियानो नै दाउजेन बेबायदि आरोना जों नुनो मोनाखै बेबायदिखौ लोगोफोरना नै ओमफ्राय फंबाया बर' नामा बर' नङा बरबरा एसे अरुणाचल बहुत बढ़िया लगे से ऐसे दिखाते आंनो बांद्रायखौ नाङा जिएसटि हमलाय जायो आङो GST जोबोद मोजां माथो रोंनायाथ' बाबु सैमा नेरनाय बायदिल' होबाय दामहोबावनांगौमोन औरा दामहोबावना जायोमोन देन्जार दङ आरोना दानि मैनि थिग मानसियालाय गलाल' होयोना नै ओरै मानसिफ्रा गलाल' नायदों नाय गोबाङानो नायदों आरोना नाय थांबायरा खुनु ज' खोनाफेराखैमोन दि दुं थाक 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 होनलायनायखौ नायदो नै बेनि उनाव जासिगोन आयो दायो जोंनि बर'फोर मोसानाय जासिगोन जरदार थालिया
थानाया मोजां ना जालायनाया माने एसे गाबनाया मोजां मोसानानै जोङो दिन्थिनो मोननायनि थाखाय नोंनोसै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। माने नावला थालांना लामायावहाय माबा आदा खालामनाय हारियानो बिथांमोननि क'क्राझारावबो थांदोंनो लामायानो बिराद सामारनि आखायनो सफैथ'वाखिसै आखायनो बे समाव सासे लोगो आंनिफ्राय लोगोसे जागोन जोंनि बङाइगाव सार्केल सिंनि कनभेनर थान्दै मोसाहारि बिथांखौ आं लाइभ लानो गोसो जाबाय बे समाव स्टेजआव फैनो आं खावलायबाय दा दहाय हांख्रायखांनाय बायदि पेरेडिसाखौ खालामनो थाखाय आरोना मेथाइ रोजाबनाय नङा बियो ग्रुपनिफ्राय बिथांमोना मोसानाय मोसायो डान्स पारफरमेन्स खालामफैगोन आरो बिथांमोनखौ बे समावहाय खावलायनाय दायो गाखोबाय जौस्राङाव थान्दै मोसाहारि फंबायनि थाखाय जरजा थालिया आलिया बे गस्ला गोमोगानाया मेथाइया जोंना आइनिफ्राय हरनाया गोन्दैसिन आरो माने गेजेरावनो गिदिरलाय आरो नै मोसासिगोन
हालथेनि फिसाजो ना बियो हालथेनि फिसाजो ना गिदिरा ओंखारगोन गेजेरा जोब्बायसो नामा? गिबियाङा इयो आदसा साबसायबो सोर रोङामोन आंनि मास्टारा सोरमोन? कमेन्ट खालामबाय थानो हागोन दे। साथामबो बिथांनि रायज्लायथोंसै आं